फेल बिसि चार्जिचुकु असामताय कायमानि बिसिनो रगै कल्याणपुर मलाय जमातिया हदानि फासेंति पुला फुटबल टुर्नामेंट संजाजाखा टेलियामुरा दासलिं टिला हाथाय गोसाक गामिओ हाथाय गोसाक बनाम वालायथांलं पारा यूनाइटेड स्पोर्टिं क्लाबनि थुंखलाव थुंमुंगो नारवाय ओंगै मानजाखा टेलियामुरा बकास्तेनि एसडीपीओ सुनाचरण जमातिया कल्याणपुर जमातिया हदानि आदं जुगेश जमातिया आमसानि ससियेल वार्कार चित्तमणि जमातियानो खबै मानजाखा गुबुन रक्ब दिनैनि संजाजाक फुटबल टुर्नामेंट नटि कल्याणपुर मलाय जमातिया हदानि आदं जुगेश जमातिया साका ताबुकनि सिक्ला चालाय रकनि फासिं गोबां कुकनो फेकजाकनाय मानिबाय गोरोंलाय दंलायो बरकनो थुंमुंनि बिसिंतिनो फेकजाकनाय मानिबाय सुकागै गाहाम लामा तुबुनानि नांनाय कल्याणपुर मयल अटोनमास कल्याणपुर मयल 89तम दुर्गा पूजानो तेरतयो आरनिओ हाथाय कुचु गामिओ फुटबलनि टुर्नामेंट आरम्भ खायजागो एंके ओ टुर्नामेंट पार्टिसिपेट खायपेका दुईटा टीम कायसा वाथैलो कायसा हाथाय कुचु प्रथम चेंग 89 বছর दुर्गा पूजा एवं मयल खाखा 107 বছরनि बिसिङाव ताकलायनो प्रथम टुर्नामेंट चेंजागमोन ताबकनो प्रथम चेंजागो मात करै निबाङै उलो बर निवनै थाङै थांजागनाय सुदो अम फुटबल नि टुर्नामेंट या आगामी दिन निबाङैबो अर क्रिकेट टुर्नामेंट खायजांनाय हनै जों मयाव जाबै नाजागोन जुगेश जमातिया डिजाइनेशन सरदार कल्याणपुर मयाव